खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड टुडे लाइव निउसनि स्टुडिअ आं मुस्रि जोंब्लाव ब्रह्म। बड'लेण्ड टुडे लाइव निउसआ बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे गोनां खौरां फोसावनो थाखाय आखायाव लादों। सेजौ 50 कौटि रां खरस खालामनानै सा सानजा भारतनि आसामाव गिबि खेबनि थाखाय कर'ना भाइरास स्पेशल हस्पिटाल खुलिनाय जाबाय। गुवाहाटी GMCH हस्पिटालनि साखाथियाव गोदानै गंसे कर'ना भाइरास स्पेशल हस्पिटाल खुलिनाय जाबाय। गं 200 बिसिना गोनां आरो गं 50 ICUनि सुबिदा गोनां बे हस्पिटालखौ दिनै आसामनि सावस्रि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बेखेवबाय। केनाडानिफ्राय लाबोनाय आल्ट्रा भायलेट रे जन्त्रनि गेजेरजों आसामाव गोजौ थाखोनि फाहामथाय होनायनि राहा खालामनाय जाबाय। थामजि मेआव हादराव ब्रैथि खेबनि लकडाउनआ जोबनानै फैगोन। आथिखालाव 1 जुननिफ्राय जानो गोनां 5थि खेबनि लकडाउननि थाखाय साननाय हनाया सोलिगासिनो दङ। आथिखालाव कर'ना भाइरासनि सन्देरनाया बांनायनि गेजेरावबो शपिं मल, जिम आरो बिउटी पार्लर लोगोसे फरायसालिफोरखौ खुलिनायनि थांखि लानाय जादों। नाथाय बेयो बयनिबो थाखाय साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों। आथिखालाव गुवाहाटी नोगोरमानि हाजो ओनसोलफोराव गोबां हा गिसिखानायनि खौरां मोननाय जादों। आथिखालाव गुवाहाटीयाव 366 जायगायाव हा गिसिखानायनि खौरां मोननाय जादों। गुवाहाटी नोगोरमानि गोबां ओनसोलफोराव आथिखालाव 9200 नखरफोरखौ गुबुन जायगासिम लांनाय जाबाय होननानै खौरां मोननाय जादों। आथिखालाव कर'ना भाइरासजों सन्देर जानाय सुबुं अनजिमाया 910 आरो बेनिनो 103 सुबुंखौ फाहामनो हानाय जाबाय आरो 4 सुबुङा जिउ गोमानो गोनां जाबाय। बे समाव 800 सुबुङा फाहामथाय लागासिनो दङ। डिब्रुगड़ सहराव मोननै गोहोगोरा आइडि बेफ्रु होदों रौनिया हानजाया। मिथिनो मोननाय बादिब्ला रौनिया हानजानि संदाननायजों पल्टन बाजाराव मोननै गोहोगोरा आइडि लोगोसे 7.65 mm पिस्तलजों जामथु बरुवा मुंनि सासे आल्फा उदखारिखौ हमनो मोननाय जायो। म्यानमारनिफ्राय आसामाव हाबफैदोंमोन जामथु बरुवाया। बे समाव जामथु बरुवाखौ आल्फानि गोदान सोद्रोमा सोनायनि खामानि मावोमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। साननैसो सिगांनिफ्रायनो तिनिसुकिया बागजानाव अइल इन्डिया कर्परेशन लिमिटेडनि मोनसे थाव सोदांग्रा कारखानाया बेफ्रुनानै थाव आरो गेसनि मोनामनायजों थानो हायै थासारि सोमजिदों होननानै खौरां मोननाय जादों। आथिखालाव खाथि खालानि गोबां नखरफोरा गेसनि मोनामनायजों थानो हायै आरो लोंनाय दैनि आंखालाव जायगा नागारनानै खारनो गोनां जादों। कारखाना बेफ्रुनायनि जाहोनाव जिउ जिबि आरो सुबुं माहारिया थांनानै थानायनि मोनसे गेदेर खैफोद जानानै फैदों। जायनि थाखाय तिनिसुकिया ओनसोलनि गोबां रायजोफोरा बे कारखानाखौ बन्द खालामनो थाखाय अजद दैखांदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।